F2 NDB, Belti NDB खालामबोनायाबो बे उरखावानो बिखा बुगोन बिखा NDB नि थाखाय जोंनि बर' गामि जादों बा 50% रन्जन दैमारिया होया उरखावखौथ' दोन बेथ' फाल्तु मानसि जातिखौ थगायबोनाय जातिखौ बुलाय सोलाय खालामबोनाय खौ मिथिया दा नै बुंसोबाय थादों हानि लेखा होदोंनो गामि गामि हानि लेखा होनायखौ खोथाखौ बुंबाय थादों ओरै जा हादान एरियायाव बे हाखौ बिसोर होआखै रायजोफोर नोंथांमोननो हा होदों बे हाखौ बिथांमोना होआखै बे हाखौ बुंनो थाङोबा 50% रन्जन दैमारिया होदोंबाबो लस गैया मानो लस गैया जेब्ला रन्जन दैमारिया संगठन दानानै NDB हाग्रा थादोंमोन बे हाग्रा थानो दिनै गामियाव माइरं लांफैनो जाग्रा आदार रोगानो थाखाय उसुबिदा जानायाव दिनै माइरं रोगाग्राफोरखौबो जों सहाय खालामदों बेफ्रावनो हादान दान बेफ्रावनो था बेफ्रावनो जा गामि बानाय NDB निफ्रायसो सृष्टि जादों हादाना बेखौ आं रोखा बुंगोन बिखा NDB नि थाखाय जोंनि बर' गामि जादों हाग्रा एरियायाव बर' गामि जादों NDB नि थाखाय रन्जन दैमारिनि थाखाय गामि हाजार गामि जादों हाग्रा सेर भुटान बर्डार सेर जानायाबो बे रन्जन दैमारि सारनि अननायाव NDB नि मददाव गामि जादों आरो बे गामियाव दिनैहाय गभर्नमेन्टजों गनाय जानाय लेखा मोनदों बे लेखाखौ दिनै BTC गभर्नमेन्टआ होदों नामा दं नामा बहाबा सिल सहि नायलाय बर' रायजो राजाफोर आंथ' नायबाय आं रिसार्च खालामो बिथांमोननि खामानि मावनायखौ आं रिसार्च खालामो आंहा बिखा गावनाय दं दुखु दं जोबथेसालिनिफ्राय दिनैसिमबो जोंनि बर'नि बिर जोहोलावफ्रा उदां जायैयाव आंहा दुखु दं बेनिखायनो आं बिथांमोननि मावनायखौ रिसार्च खालामो जाज खालामनांगोन जिहेतु जोंहा दायथ' दं जों दायथ' लानानै फैदों बर' जातिखौ जों सिबिगोन होननानै जों दायथ' लानाय दं गुलि अरनानै समाय लानायनि खोथा दं बोसोर जों दिनै आखायाव सिलाय लानानै दावहा होनायनि खोथा दं बेनिखायनो बर' रायजो राजाखौ खबर लानायनि मोन्थाया आंहाबो दं होननानै आं सानो आं खबर लादों सोरबायदि मानसिया बबे गामियावहाय लेखा मोनदों दाख्लि नायनानै फैबाय आङो मोनसे गामियाव लेखायाव मा दङ जोंहा नैबे डिस्ट्रिक्ट हिसाबै डिस्ट्रिक्ट कमिशनारनि सहि सिल दङ जा मानगोनां DFO सारनि सहि दङ सिल दङ आरो लोगोसे दङ ITDP ना मा होनो ITDP बिथांनि दङ सिल सहि बे साथाम मानसिनिल' सिल सहि दङ रायजोफोर बाय प्रमदनिबो गैया फेरेंगानिबो गैया गबिन्दनिबो गैया लरेन्सनिबो गैया उरखावखौथ' दोन बेथ' फाल्तु मानसि लिडार नङा बियो लिडार नङा जातिखौ थगायबोनाय जातिखौ बुलाय सोलाय खालामबोनाय F2 NDB बेल्टि NDB खालामबोनायाबो बे उरखावानो रन्जन दैमारि सारखौबो जबरदस्ति बाय फर्स खालामनानै सहि खालामनायाबो बे उरखावानो आरो दाबो F2 जों NDB जों बुलाय होनो थाखाय बियो रेडि जागासिनो दं जानजि खाफ्रागासिनो दं दिनै गावस्रा F2 निफ्राय थाङै UPPL आव बिबान लाहैनानै दिनै उन्दै गथ'फोरखौ इउनिट आनसलिकआव डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट सेक्रेटारि होबाय केसिआर होफ्लाबाय नै साला BTR नि गासै दायखौ F2 नि गथ' गोदानै लानाय बिबान लानायफोरनोसो दिनै दायखौ जाबसिनजोबनानै होलांनो नागिरदों अब्ला बे गोदानै लानाय बिबान रुजुनग्रा गथ'फोर बे दानि गोरलै गथ'फोर बैसोआ गोरलै मालाय मा जानो बिस्राबो एडुकेसन दं साननो हानाय गोहोआ दं आं बिसोरखौबो बखिया रायजो राजानि कुइसननि फिननायखौ बिथांमोनासो होनो गोनां जाबाय गावस्राथ' हनै गुवाहाटीनो माबा दिसपुराव सोरबाया BTC नो क'क्राझाराव सेक्रेटारियेटआव सोरबाया बबेबा हस्टेलाव गावस्रा थाखुमा हैजोब्बाय दिनै गोदान बिबान लानाय F2 नि गथ'फ्रा मा फिनगोन बुं रायजो राजाफोर नोंसिनो बुं दावरावआ सोरनिफ्राय सृष्टि जाया बे UG निफ्राय जादोंना जायाखै दावरावआलाय बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो बे जोंनि रामफलबिल आनसलिकआवनो फार्स्ट NDB खौ होसो देथारनांगौ होनग्रा मानसिया लिडारा बर'नि लिडारा UG उरखाव गोरा मानि गोरा नोंलाय बे गोरा टाइटेलखौ बबेनिफ्राय लाखो नोंलाय जातिखौ फोजोबबावनो नागिरदों नामा नोङो उरखाव दिनै मा मावैखो नोङो मन्त्रि बिबान लानानै मा मावखो नोङो मा आसनि लाबोखो नोङो लाखथा आसनि देखायदों खैथा आसनिया साक्सेसफुल जाखो खैथा आसनिया कमप्लिट जाखो होलाय UG हो फिननायखौ हो रायजो राजानो
फै बे फिल्डआव फै हाबै हाबै फोरमाय खिन्थाफै जोंनि जाम्बा जाम्बि बर' रायजो राजानो खोन्थाफै नोंथाङा मा आसनि लाबोदों बबे लामा बबे दालांखौ होफैदों खोन्थाफै गुडविलनि लामानो दाउदै खलथा बायदि लेरलानानै लामा बानायनानै बिल बख'नानै जादों बेनि फिननायखौ नांगौ नामा गायथि लानानै फैबा आङो लामाखौ जावखांनानै देखायगोन कयथा ट्रिपर गारनानै खैथा ट्रिपरनि सायाव ब्लेक टपिं होदों बे टपिंआ दाउदै खलथायासो रोजासिन आंनि न' सेरजों दा सोलिबाय थानाय लामानि लेरनाय ब्लेक टपिंखौ जावखांनानै नायफै नोंथांमोनानो बेसे रोजा होदों आरो जेसेबां मेटेल दं हाग्रामा सार लुनानै गालांनाय बै समनि फुराना लामानि मेटेलावनो लुसुमदों गोदान मेटेलथ' होआखै बे रावा आंनि खुगानिफ्रायल' ओंखारनाय नङालै इउपिपिएल गभर्नमेन्ट आंनि खुगानिफ्राय बुंनाय राव नङा बियो जोंनि समस्त बे रामफल बिल आनसलिकआव जेसेबांनाखि गामि दङ बे गामिनि मानसियानो बे लामाजों थांलाय फैलाय खालामदों बे गामिनि मानसिफ्रानो आंजों जानानै लोगो नांनानै नोंथांमोनखौ बुंफागोन नोंथांमोना जुदि बिनि फिननायखौ नांगौबा उइटनेसखौ नांगौब्ला जों गासै बे एरियानि बर'